ओके ओमफ्राय डक्टर जोंहा हाथरखिखौ दायो मा खालामबा मोजां जागोन जेन'बा डक्टर थाबैनो दे मोजाङै मोजां फाहामथारदो आंनि बिहामजोखौ जोंनिफ्रायथ' जों नाजागासिनोखा आयै डक्टरा फाहामनो ट्राइ खालामगासिनो जेन'बा बुंदों आरो जोंनि थाखायबोथ' मानसिया जेसेबां हायो एसेबां थाबैनो मोजां फैनायाबोथ' गाहाम नङा होमबा मेहेर बेवाया मोजाङाव फैबालाय माथो जोंनि थाखायबो मोजां आरो फैसा थाखाखौबोथ' जेबो माने बेबायदि टेनसन लानांगौ गैया जों जमायैनो मिलायनानैबाबो होगोन ना दा खालि जोंहा बिहामजोआ मोजां जानानै न'आवल' लांनो हाबफिनथारथोंसै जोङो जानायाथ' जागोन आयं नाथायो अब्लालाय माथो टेनसन आबौ नै आबौ मेहेर बेफोरबायदि बेरामा बारा गोबावबो दोनजाया नालाय दा नुदोंना मा जादों बेखायनो जेसेबां थाबैनो फैयो जोंथ' मोजां फैनायखौनो लुबैगासिनो आबै हाथरखिखौ डक्टर दा बेखायनो मोजां क्लियार खालामखादो मा खालामनांगौ जोङो माने जोंथ' गासैबो रेडि जोबखाना अपारेशन खालामनायावबो ओमफ्राय डक्टर बिहामजोनो किडनि गोदान नांगौ होननाया बेबस्था जाबायना माबा मोनसे किडनि गोदान लगायनो गोनाङा सोरखौबा मोनबायना मानसि बा जायखिजाया माबा मोनसे दा बेखौनो डक्टरनि फोरमायनाय बायदिब्ला आयै माने जोंहानिनो सोरबा न'नि फेमिलि रिलेटिभ्स बा न'नि मानसियानो जायखि जाया मानो सोरबाफोर होनो जुदि राजिबा बेखौबो खालामनो हागोन बुंदोंमोन आरो माने बेबस्थायाबो दाबो जाथ'वाखै नालाय जों ट्राइ खालामगासिनोखा डक्टराबो दा आरो माने नोंथांनि फेमिलिनिफ्रायनो सोरबा जुदि किडनिखौ होनो राजि जायोब्ला जों अपारेशनखौ दानो खालामसिगौमोन आरो जुदि नोंथांमोनानो सोरबा होनो गावनि गोसोयैनो राजि दङब्ला सोरबा फेमिलिनि मानसिखौनो मोनब्लाथ' मोजाङानो जागौमोन आयै मोनोब्लाथ' जोंहा हाथरखियाबो थाबैनो हामगौमोन आरो आंलाय बिहामजोनो किडनिखौ मोनसे होब्ला आंनावबोथ' मोनसेल'सो थागोन दा आंबो माबोरै थांना थानांगौ जाखो दा बिहामजोनो होनानै बिहामजोआ थांना थाब्ला आंहासो थैगोन ना आबा आरो डक्टर हामा बेफोरलाय नोंथांमोनानोथ' डक्टर जालायनानै एसेसो बेबस्था खालामनो हायोना जोंलाय जोंनिखौलाय बोरै बख'ना हरनांगौ जाखोसै सोरखौबा बासायनायनि चक्कराव जोंहासो माथो एकदम गोजौआव थांनायनि चान्स फैगोन ना नङा जोंबोथ' हायो नाथाय एसे सम लागोन आरो दा नोंथांमोननोबो जुदि थाबैनो माबानांगौबालाय दाबो बेबस्था जाथ'वाखै नालाय बेखायनो जों नोंथांमोनजों एसे सावरायबाय आरो बे बाथ्रानि सायाव डक्टर सार नोंथाङानो जि हायो बेबस्था खालाम आरो जोंहा बिहामजोखौ बासाय नाथाय जोंबो बेफोरबायदि किडनिखौ बोरै बख'ना गावनिफ्राय बिहामजोनो लगायबायनोसै दिनै इसोर माबा अनदों दे अननाया बेलेग खोथा नाथाय अनबाबो बेफोरबायदि जायाना आंहाबोथ' संसार नुनो बाखि दंबावो ना आफा नोंलाय मा बुंनो सानदों आबा सना फेमिलिनि फुरा दायथ'आनो नै नोम्फानि सायावसै दा बे हिसाबै न'फोरखौनो नायनांगौ जायो नालाय बेखायनो नोंसोरखौबो नायनांगौ ओजों गासैखौबो एसे बिहामजोनो होनो हानायब्लाथ' होगौमोन आबा दा मा खालामबावनो आंबो जेन'बा मानसिखौथ' नागिरगोन जोंबो नागिरगोनानो थेवबो सरि आबा फैसा थाखाखौथ' एसे मदद खालामनो हागोन आङो नाथाय एसे दा आइ हप नोंबो बुजियो अके दा आबौ आंबो नोंनि दुखुखौ बुजिदों नाथायो दा आंहाबोथ' बैसो जाबाय दाथ' माथो खालामबावनो दा आबैनोबो किडनिखौ आंबो होब्ला आंहाबोथ' आरो थाखानायानो बारा गोबाव सम जाखानाय नंला अके आबौ आंथ' माने मेहेर नै आबौ सान नोंबो होनो हायाहाय नों होब्ला नोंहाबो नै दा माने आबैखौ लानांगौ आबै थुनथुलिखौ संसार जानांगौ गोबां माबा संसारखौनो नुनो बाखि दंबावो नाथाय आबै दिनै जोंहा हाथरखियाबोथ' प्रब्लेमाव दङ ना प्रब्लेमाव दङथ' बुजिदों जोंबो नाथाय दा जोंहाबोथ' एसे नै आबौ मेहेर आंबोथ' मा खालामबावनो आंनाबोथ' बैसोआनो जाखाबाय बुरिबाय नोम्बैया माबा बिदिथ' जेबो बोलो सक्तियानो गैखालासै दे आबै आरो आबै हाथरखिनो किडनि होफ्लांबायबाथ' आंलाय हामा बेसे गोबाव जोरबावनो आबौ जोंहा बाबु जायख्लङाबोथ' नै दासो स्टुडेन्ट फरायनाय गथ' बेनाबोथ' हानाय नङाहाय आबा गावबोथ' गथ'आनो दाबोना बियो आरो आंबोलाय होनो हागौमोन नाथाय दा आंहा फिसाला सासे दङ फिसौजो दङ बिसोरखौबो नायलांनांगौ जायो उफाय गैया आबा आरोबा नोमायंआबोथ' गैला माथो खालामबावनो आबा सना बुजिदों आयं आं माने बुजिखादों नोंसोर बुंनायखौबो बुजिबाय दे आङो बयहाबोथ' जेन'बा गावबागाव माबा थाखाजोबो ना अनबाबो अननाया बेलेगहाय आबा माने बोरैलाय गावनि जिउखौलाय बिदि बलिदान होनो हानांगौ जाखो दे होमबाबो मोजांबाबो गाज्रिबाबो जोंहाबो एसे एनै लाइफ दंबावो नङा होमबा राइट आयै नों टेनसन लाना दे मेहेर आं रायलायगोन दे आं मानसिबो नागिरगोन ना जों डक्टराबो नागिरथोंसै जोंबो नागिरगोन ना सोरखौ मोननांगौ जाखो दे सोरलाय गावनि किडनिखौ बेफोरबायदि बरननानै होनांगौ जाखो दे मोननायाथ' मोनगोन नाथाय समासो दा सम लागोन नालाय एसेबाबो
जायखिजाया जेबो नङा दे इट्स अके आं जेरैखि जायाबाबो आंनि हाथरखिनि थाखाय किडनिनि माबा मोनसे बेबस्था खालामगोन आयै टेनसन लानाङा नोंसोरबो डक्टर साहाबालाय माथो आबा दे नेगोन ना जों एसे समालाय माथो जाखो डक्टर सार नागिरथार दे माबा मोनसे बेबस्था खालामथारदो किडनिनि जोंहा बिहामजोखौ बासायनायनि दे बिदिब्ला नोंथांमोना मोजां गाज्रि एसे सावरायथ'दो नैहाय सोरां मा जालायखो आरोलाय माया ओमफ्राय न'नि बेबस्था खालामनाया खालामदो आंबो नोंनि न'आव थानो दावराव दावसि गोसो गैलाहाय आरो हस्पिटालावबो बेसे थाबावनोहाय दा दे रायलायथारदो माबा मोनसे आरो नै आबा मेहेर जों जे माने होनो हाया बुंदों हाथरखिनो नोंबो बुजिखायो नङा होमबा आरो बिनि मथेबा बे नङा दि जों हाथरखि बिहामजोखौ अना सैया बा बेफोरबायदि साननाङा आरोना दे मानो साननो आयै साना आं बिदि सानलाबायग्रा नङाना दे आबा मेहेर आफा इसोरा नायहरखागोन बियो सोरखौबा नङा सोरखौबा मोजां मानसि लोगो मोनखागोन बे बेफोरबायदि मदद होग्रा बा डक्टरानो नागिरखागोनदां औ दा फैसा थाखानि जुगावलाय हामाथो मोननोबो गोब्राब नङाहाय आबौ नाथाय नांगौ टाइमावलाय बहाथो मोनब्रबनो आबै एखनबा समाव बिदिनो जाखायोना बे जाहैबाय आरो किडनिनिसो बाथ्रा दे आं नागिरगोन आंनि हाथरखिनि थाखाय जोंखौ गाज्रि मोननाङा आबौ नाथाय जोंबो अनो हा अननानैथ' बुंदों दे आबा मेहेर माबा मोनसे बेबस्था जाथारगोन बियो आं एसे सोंहरनायगोन र' आबौ सोरबा जोंनि रिलेटिभ्सआवनो सोरखौबा मोनबाय बायगोन नामा जागोन दे आबौ फंबाय आंबो सोंगोन र' बे हस्पिटालाव मोनाखै गुबुनावबोथ' मोननो हानाय ना डक्टरफोरनाबो मेरला कानेक्सन थायो ओमफ्रायथ' आंबो दसे आइनाव थांफिननांगोन हजोंबो जोंहा थेख्लाया मोनाखैथ' अके आदा दे जागोन बेबोथ' मोनसे जोबोद गिदिर प्रब्लेम ना थेवबो दि नोङो बिजि समावबो दसे समबाबो बहननानै बेसिम फैबाय गावनि बेवाइखौ नायफैबाय थेंक्स आदा बेनो गोजोननाय थाबाय आंनि थाखाय दा खालि नोंसोर आंनि हाथरखिनि थाखाय प्रेल' खालामदो आयै माने आयंमोन आफामोन आबै आबौमोन गासैबो बाखि आं नायगोन दे बेनिफ्रायथ' ओंखारखागोनलै आङो आब' थुनथुलाया होमबा बुंखादो जे हार मानिना थाबाल' जाया जेरावखि जाया प्रब्लेमखौ एकदम फेस खालामनांगौ होननानै ओमफ्रायथ' बिसोर गाज्रि मानसिफोरनि आखायाव फैखायालै आङो जेरैखि जायाबाबो न'आव थांगोन आङो बिसोरथ' जेरैबो ओरै मानसि थाबोना बिसोरखौ नारख्रांनानै खारगोन आङो नङाबा अन्थाइजों खुबैगोनलां ओमफ्राय बिसिनाव हाथियार थाबालाय वेट हाथियार थाबाबो मा होनदोंमोनलाय आब' थुनथुलाया एकदम बारे बिसोरखौ ना मेगनफोराव हाद्रि सारनानै खारनांगौ होनदों नामा आब'आ या हाद्रिखौनो सारफावनानै खारखागोन आङो बिथिंजायथ' मानसिफ्रा नुथ'वासै खोमालै आंखौ चल' थेख्ला डाइरेक्ट जेरावखि मोनहैया ओरै खारै खारलांगोन टाउन मोनहैबानो बास जाबायना टाउन मोनहैबानो गुमैनाव कल खालामसै आं सोरनिबा नाम्बार माने सोरनिबा फनजों या बहा खारदोंलै बेथा नोङो हो नोंखौ र' ओइ गथ' बेथ' आंखौ होसोखासिगोनलै खारनांसिगोन आं गोख्रैनो ओइ गथ' र' मोनोबा होसो आंखौ हाँ तो बोलो तुंतुली तुम्हें मुझसे कुछ जरूरी बात करनी थी क्या बात है I'm so sorry मैम लेकिन मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है अभी हाँ तो बोलो वो क्या है ना मैम मेरे घर पे कुछ प्रॉब्लम चल रही है घर की प्रॉब्लम अलग बात है तुंतुली लेकिन तुम्हारा काम अलग है बाहर की प्रॉब्लम्स को तुम अपने काम में कभी मत आने देना वही तो मैम लेकिन मैं भी क्या करूँ ना घर पे बहुत ज्यादा प्रॉब्लम हो गई है वो मेरा भाई मिल नहीं रहा है इसलिए मैं सोच रही थी क्या मैं घर जा सकती हूँ नहीं तो बिल्कुल नहीं वो मैम आप मुझसे बहुत अच्छे से बात करते हैं ना इसलिए मैंने पहले आपसे बात करना जरूरी सोचा देखो तुंतुली अभी तो घर जाने की परमिशन मिलना थोड़ा मुश्किल है लेकिन मैम प्लीज अगर आप बड़ी सर से बात करोगे ना मेरे लिए तो शायद मैं क्या पता मैं जा सकूं ओके अच्छा क्या कहा था तुमने तुम्हारा भाई लापता हो गया हाँ मैम कुछ खबर ही नहीं मिल रहा है मेरे भाई का अच्छा तो केस क्या है अभी तो ठीक से कुछ भी कंफर्म ही नहीं है मैम बस आज ही पास के पुलिस स्टेशन में कंप्लेन लिखवाने गया है चलो इस बारे में हम थोड़ी देर बाद बात करेंगे थांनो मोनगोन आथ' आसा खमखासै आं थुनथुलि नाथाय आं बे मेमा जोबोद मोजां नालाय बेनाव खेबसे सोंग्रोना नायनायग्रोदोंमोन नै माथो थांनो मोना बायदिसो बुंबाय मेमाबो दाथ' जुदि बेनो बिदि बुंबायबा बे गिदिर साराथ' आरो मा होखानाय नङा पारमिसन ओजोंहाय फारसेथिं ना आं जोबोद टेनसनसो जाबाय माबा थेख्लानि थाखाय ना थांनो मोनो ना फनाव मोजां खबर लास्लाबनो मोनो दिनै गासिबो फनाव जाजोबाना आइयाथ' दुफान मासो जाखाबाय बियो आं मोजां थानाय मोनबासो आंनो नागिरगौमोनलै आगैखौ माबा
जाखो नों थिग्ला आरोथ' बिदि जाथावना नङामोन साननि बुंनाय बायदिब्ला सोरबा सिनाय हायै मानसिथ' मानो थांगोन बिलाय मा खारननि थाखाय नाथाय आं न'आवसो सहैगोन बोरैबा पुलिस स्टेशनावथ' थांबाय र' नाथाय आगैखौ नागिरनो हागोन हाया जाखो आं गोसोखौनो मोजां मोनथारासैलै मा जाबावगोन दे बिदिजों मेमजोंबो रायलायनायदोंमोन आं बेखायनो गैया जेबोआनो जानाय नंलादां एसे मोजाङैनो सोंग्रोनायदोंमोन आङो बेबायदिलाय बोरै जागोन टुनटुलि आं दाबसेयाव आरो न'आव माबा मोनसे प्रब्लेम जादों आरो टुनटुलिया जेबो खालामनो हाया बेनिफ्राय बांसिन आरो दुखुनि मा बाथ्रा थानो दे ओमफ्राय र' सानमोनाबो न'आव माबा मोनसे प्रब्लेम जाबावदों होनदोंलै हाथरखियाबो नै हस्पिटालावसो दङ फनावलाय आं सोरखौ खबर लाथ्र'बावनोलै नङाबो खोनालाबो बोरै जानांगौ बिदिजों टुनटुलि बोरै जागोन धै साख्रि मोनबाबो जारला साख्रि गैयाबाबो जारला जेरैबो जारलायानो जारला गासिबो बे मानसिया थांनानै थानो थाखायनो खालामनांगौ जाजोबो गासिखौबो दुखु खस्थ' गासिबो आरोना मेहेरा खालि बुङाल' आं खालामगुबैथारोबो आरो दा जेखौ राइट मोनगोन बेखौनो खालामगोन आङो मानो होनबा आंनि मोजां मोननाया खालि खुगायावल' नङा आंनि गोसो गोरबो मेलेम गासैयावबो दङ आरो आंनि नोंखौ मोजां मोननाया जेब्लायबो सैथोखा हाथरखि आरो दिनै नों थांना थानो थाखाय एसेबां जुदि खस्थ' मोनथारदोंबाना आं ओरैनो बेबायदि नायनानै थाबाय थाया नोंनि मेहेरा नायनानैल' थाबाय थाया मानोना नोंखौ एसेबो खस्थ' मोनजानो बायो आं बिराद दुखु मोनो आङो नांगौबा आंनो खस्थ' मोनथों आंनावनो गासिबो गारजियानो जाजोबथों आरोना नों थांनानैबो थागोन जेबो जाया आरो जेब्लायबो मिनि खुसियैनो थागोन आंनि सेरावनो नोंनि महरखौ नायनानैसो थांना थायो आङो दा माने बिराद नोंखौ गोजान आद्रायजानो गिबाय आङो बेखायनो नोंल' अरायबो खुसि थादोंना आं नोंखौ बासायथारगोन नोंनि थाखाय किडनिया मोनखाबाय र' जेरावबो नागिरनो गोनांथियानो गैला आरो जेसेबां नों थाब मोजाङाव फैगोन बेखौल'सो आंनि हास्थायनाय ना मेहेरनि अरायबो न'आवबा माला थांनो मोनबावगोनबा आं बेरामफोर माबाफोर लोमजायोब्लाबो बिदि हस्पिटालाव थाबाय थानो बारा मोजां मोनलायलाङा दा दिनैनो थांनो मोनगोन ना मोनाबा आंथ' दा एसे मोजाङाव मोनहांबायना माने मोजां मोनहांथ'बायना बेमारखौथ' आरो माथो बुंनो जि जायो जाबाय थाथोसै अब्लाबो न'आव थांजासिगोनदां ना र' दा मेहेर फैबा सोंसां आं मिन्थिखायो जोबोद फाग्ला बायदिसो दुखु मोनगासिनो बियो मानोना आं माबा मोनसे जाब्लानो गावहासो जोबोद दुखु मोनो बियो ओरैनो नांलायबाबो रागा जोंलायबाबो आंखौ एसेबो माने खस्थ'आवनो नुजानो बायो मानसिया आरोबा दाथ' बेरामसो जाबाय आङो ओमफ्राय न'नि मानसियाबा सोर सोर फैदोंबा दहायथ' आइयेमि फैदोंमोन ओमफ्राय आबैया दसे हाबफैदोंमोन आबौमोनबो फैनो बुंदोंमोन माथो फैबायदां डक्टर नोंथाङा जेसेबां हायो थाबैनो अपारेशननि सुरु खालामदो माने रेडि खालामजोबदो नाथायथ' दाबो किडनिनि जेबो किडनि होग्रा मानसिखौ मोनबाय आङो बा बेबायदिबाथ' मोजाङानो जाबाय जोंनिफ्रायबो ट्राइ खालामगासिनोमोनथ' नाथाय एसे साननैसो नेबावनांगोन बुंदोंमोन आरो नङा डक्टर सार गाबोननो नोंथांमोना जुदि हायोबा खालामदो अपारेशनखौ आदसा मेहेर नोंथां दा किडनिखौलाय सोरथो होगोन ना नोंथांनि रिलेटिभ्स जायो सोरबा माने दहायथ' रावबो होनो गोनां बेबायदि मानसियानो ओंखाराखैमोन नाथाय दा ओंखारबाय आरोथ' मा बियो गावनि गोसोयैनो होनो राजिथ' औ गावनि गोसोयैनो होनो राजि बियो आरो एकदम राजिखा 100%। दे जागोन अके बिदिब्ला नोंथाङा जेब्लानो हायो बिथांखौ लानानै फैदो जों माखासे जोंनि खालामनांगौखौ खालामनोसै आरो गाबोननो अपारेशनखौबो बिदिबा सुरु खालामनोसै नोंथाङा लानानैल' फैबानो जाबाय मानसिखौ